แค่หำไปทีนี้จึงมหาราณีอัมไซโยกามาริกามิโอสอบไฟจักมหาราณีสุดขินาเดวีนิมุงยไก่ชะคอมมูนิตี้ฮอลต่างนั้นนี่ฮอลลงไทยไก่เล็กค่ะऔर जागा फाइ सब फाइजाक चिनि हदावक्रा खरंग नै सब फाइजाक महारानी सुदखिना ब्रैबदल नि प्रेसिडेंट सेक्रेटारि जनरल सेक्रेटारि तैबो बने आदं सं सब फाइजाक चिनि एम कमल कलेज सब फाइजाक जोनाल नि चेयरमैन जॉइंट चेयरमैन जत चिनि ऑफिशियल स्टाफ रक सब फाइजाक नाहर मुं कायसानो जों चिनि इतिहास जों बाहायके फाइनाय जेनेरेशन रकनो मैतो खायरनानि तेचिनि कल्चर ट्रेडिशन जों बाहायके प्रमोट खायनायनि कारण जों गोबांमा कल्चरल परफॉर्म खायनि बागै चिनि हल करै न करै चिनि आमसायो बनो नाहरैनो जों जत कम्युनिटी नो जमातियानि थों देबरमां थों त्रिपुरा रियां अमाहायके जों आलादा आलादा कम्युनिटी नो जों कम्युनिटी हल तांनानि बागै चिनि एडिसिनि होयते जों रखा बुमुंबो जानजा बरनि मुसुक्तै खायखा मलसं रक बरनि आइपा कम्युनिटी हल बानखा निनि इनपय बानखा सागमारक बरनि बानखा अमाहायके जतनो जानजा हिस्ट्री नो तैबो बसकांगो तबनानि बागै जानजा बुमुं रावै बरक कम्युनिटी हल नि मुं फारखा गे जों चिनि तिति एडिसिनि नाहर मुं अमनो जे चिनि कमाय थांजाक लाइबुमारनो जों किफिलै तबावै हायनि हाय जों मैतो खायरावै चिनि जेनेरेशन नौनो बसकां आगरनानि दिनै चिनि फान शर्टेज रां करै हायफानो जों चिनि तिप्रासानि हामख्रायनि बागै जों सामों तांनाय हिंखे पैलाव कम्युनिटी बेस जों डेभलप माखायनाय कारण चिनि कम्युनिटी रो स्ट्रंग करै हिंखा हिंखे जों बसकांगो आगमाया खानाय जों आगिराव नगजागो चिनि हदावक्रां थों निनि मयाल पांचायं थों लोक चौधरी थों आसो बेलु रजाया ग्राम पंचायत नि विलेज कमिटी नि चेयरमैन मेंबर बरनोसि बेलु रजागो फेयाबा जों बरनो प्रमोट खायखा बरनो सम्मान रखा रेसपेक्ट खायखा ताबक जों जे फाजागाव नसिनि हदावक्रा चिनि समाजपति कारबारि फांखा बरनो जों बसकांगो फ्रनो रवैनो जेकुनु सामकाहा तांनानि या प्रिसेव दिनैबो जों चिनि हदावक्रा रनो संगैनो जों अर जागा सामकाहा तांनानि या प्रिसेव टोटल प्रोजेक्ट कॉस्ट संख्या 4 करोड़ और जागा 500 सीटेड नि कायसा कम्युनिटी हेल्पनाय जत कम्युनिटी नि बागैनो 4 कोटी के प्रोजेक्ट कॉस्ट रन रखा अमो थाइंखे महारानी आमसाइनि गामारि गामि अ जागाव हामबाय।